हेल' गाइस, बयनिबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ। दा आं खामानियाव दंफैयो। दिनै मैया सानसेल' होबाय जोंना। दा आं खामानियाव दंफैयो आरोना। नोंथांमोना साननो हागौ आं मायाव मावो मायाव थायो बयबो मिथिया। आं दा बे कलेजाव मावो आरोना। नै बे कलेजआ जोंना। आं सिगांनिफ्राय बुंबाय थायो KIT कलेज होनना बुङो। आं दा जेसेबां जोंनि खामानि मावग्रा मानसि दं बेखौ देखायहरनो नागिरदों। दिनै बाहेरायावसो मावदों आरोना। ओरैनो ओरै बाहेरायाव सिबलागासिनो दं। ओइनि सिङाव खामानि गैया नालाय, बेनिखायनो बाहेरायाव सिबगासिनो दं आरोना। दाखालि फांसन जादोंमोन नालाय, बे फांसननि लेखा लेखि माबा माबि माबानायफोरखौ दिनै साफा खालायखाबाय। ओरैनोथ' बिस्थिबारावसो खुलिगोन कलेजआ, बिस्थिबारावसो जागोन। गाबोनबो ओरैनो बाहेरायाव सिबगोन आरोना। बिराद गिदिरथार जोंनि एरिया बेयो। ओरैनो 10-12 हाजारसो जायो आरो बेयाव मानसिफ्रा। नायनानै मावगासिनो दं। दिनै बेखिनियानो आरो खामानिया। ओरैनो टेम्परारि बिदि गारजेन आरोना, बेयावनो जिरायो बेरायो स्टुडेन्टफ्रा। ओंखाम जानायफ्राबो गोसोबा बेयावनो जाफैयो, केन्टिनाव जाया बिदि आरोना। नायनानै ला, बिराद बरियाथार। दंफां सिं सिं मावनो मोजां जादों दिनै एसे। बेनो जोंना लिडारा बेनो, फुराना लिडारथार बियो। ओरैनो दा बेयाव 14 जन थायो। ओमफ्राय आंनि कन्टेक्टनि आरो। ओरैनो ओमफ्राय केन्टिनाव 6 जन। गासै बेसेबां दं आरोना। नायनानै ला। सिबगासिनो दङ। बेरायनो मोजां। दंफां सिं सिं आरामथार बेरायनो जायगाफ्रा। फुल बिबार दङ नै लारि लारि। मोजां गार्डेनफ्रा। आरो हौरैजाय बानायबाय थादों। हौरैनिखौबो देखायगोन, दासो माने स्ट्रं बानायलांगासिनो दङ। ओरैनोथ' बिराद गोबाव जाबाय बे कलेजआ। होमबाबो दासो माने साजायगासिनो दं आरोना। नायलांबाय था। कोई आदमी एक आदमी जाओ आगे, जिसका ताकत ज्यादा है वो आगे जाओ। मार मारो तो तूने इडागी ओडागी तुम्हारा ओडागी। हाँ, थोड़ा थोड़ा टा पार करे। हाँ, ए तोर माता वो लोग ढोक लगे रे अजित।
তোর মাপটা ঢুক লাগে যা মাপটা ধুই আন অল্প